हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आसाम पुलिसनि एडमिट कार्डनि नटिस भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन आसाम पुलिसा जिहेतु एबिइउबि आर्म ब्रान्च आरो आनआर्म ब्रान्चनि एडमिट कार्ड दिहुननायनि डेटखौ होदों नै नोंथांमोना बेवहाय नायना ला माने डिस्ट्रिक्ट वाइज डेट दे बेवहाय माने गासैबो डिस्ट्रिक्टआनो सानसेयावनो डाउनलड खालामनो हागोन बेबायदि नङा 8 आगस्तनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन 8 आगस्तआव मा डिस्ट्रिक्टनिया डाउनलड खालामनो हागोन नायना लायोबानो जाबाय फार्स्टआव दङ कामरुप रुरालनि उनाव कामरुप मेट्र'नियाबो 8 तारिखनिफ्राय हागोन स' फार्स्टआवनो क्लियार खालामनानै आं दा जितु डिस्ट्रिक्टफोर बुंगोन बे डिस्ट्रिक्टआ 8 आगस्तनिफ्राय 19 आगस्तनि गेजेराव डाउनलड खालामनो नांगोन क्लियार खालामना होदो दा बुंगोन डिस्ट्रिक्टफोरा जाबाय कामरुप रुराल कामरुप मेट्र' नलबारि बरपेटा बाक्सा धुबुरी काछार नगाँव लखिमपुर जरहाट गलाघाट डिब्रुगड़ बङाइगाव क'क्राझार आरो शिबसागर बे दा बुंखांलांनाय 15टा डिस्ट्रिक्टफ्रा 15टा डिस्ट्रिक्टफ्रा 8 आगस्तनिफ्राय 19 आगस्तनि गेजेराव डाउनलड खालामनो नांगोन एडमिट कार्डखौ जुदि डाउनलड खालामा उनाव नों माने मोनाबो जानो हागौ एडमिट कार्डखौ स' क्लियार खालामना होबाय आं बिनि उनाव फैबाय नेक्स्ट जितु गुबुन डिस्ट्रिक्टफोरना 21 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम डाउनलड खालामनो हागोन 21 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरनि गेजेराव डाउनलड खालामनो हागोन आरो बे डिस्ट्रिक्टफोरा जाबाय मरिगांव सनितपुर दरं उदालगुरि साउथ सालमारा करिमगन्ज हुजाय धेमाजि बिश्वनाथ कार्बि आंलं तिनसुकिया गवालपारा चिरां चराइदेव स' बे डिस्ट्रिक्टफोरना 21 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरनि गेजेराव डाउनलड खालामोब्लासो माने नों मा खालामनो हागोन आरो डाउनलड खालामनो हागोन बेनि उनावबाथाय माने 2 सेप्तेम्बर जुदि बारबायब्लाथाय नों बेखौ डाउनलड खालामनो हानाय नङा बेखायनो एसे माने गोसोआव लाखिखाना लायोब्लानो जाबाय गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ बेनि उनाव फैबाय गुबुन डिस्ट्रिक्टफोरना जेरै हाइलाकान्दि वेस्ट कार्बि आंलं माजुलि आरो डिमा हासाव बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनिया 4 सेप्तेम्बरनिफ्राय 16 सेप्तेम्बरनि गेजेराव डाउनलड खालामनो नांगोन स' क्लियार जाबाय आसा खालामो नोंथांमोना रिपिट खालामहैदों मोननैसो डिस्ट्रिक्टनिया 8 तारिखनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन 19 आगस्तसिम 8 आगस्तनिफ्राय 19 आगस्तसिम आरो मोननैसो डिस्ट्रिक्टना 21 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम डाउनलड खालामनो हागोन आरो मोननैसोना 4 सेप्तेम्बरनिफ्राय 16 सेप्तेम्बरसिम डाउनलड खालामनो हागोन स' बेवहाय लिरना होदोंनाय द केन्डिडेट्स आर रिक्वेस्टेड टु डाउनलड देयार एडमिट कार्ड विदिन द पिरियड मेनसन एबभ माने जितु मेनसन खालामना होदों पिरियड जेरै 4 निफ्राय 19 सिम बा 8 निफ्राय 19 सिम बेफोरबायदि माने मोनसे पिरियड होदोंना स' बेनि गेजेरावनो डाउनलड खालामनो नांथारगोन होनना बुंदों आफ्टार द एबभ पिरियड नो एडमिट कार्ड विल बी इश्यूड माने एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हानाय नङा स' बेनि उनाव जुदि नोंथाङा डाउनलड खालामनायाव माबाफोर जुदि प्रब्लेम जादोंब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव खालामनो हागोन फन नाम्बारा बे फन खालामनायनि कल खालामनायनि आरो वाट्सएप नाम्बारा वाट्सएपल' खालामनायनि स' गोबाङानो वाट्सएप नाम्बारावबो कल खालामो दे आं माने जिथु नाम्बार होदोंमोन आंबो आगोलाव वाट्सएप नाम्बार होनना लिरदों ओमफ्राय मेक्सिमामानो फनल'सो खालामबाय थायोमोन आरो ओरैबायदि स' वाट्सएपल' खालाम ओमफ्राय फनाव फन खालामब्लानो जाबाय फन नाम्बारखौ होदों 6913649611 आरो वाट्सएप नाम्बारा 7636071991 स' बे नाम्बाराव नोंथांमोना जुदि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हायाखै अब्लासो खालाम आरो जुदि डाउनलड खालामनो हादों नोंथांमोना माने जेबो डाउनलड खालामनांगौ गोनांथि गैया ना थ' उनाव जुदि माबाफोर सोलायोब्ला बे जितु अफिसियेल वेबसाइट बेवहायनो नोंथांमोना गासै डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो नङाब्ला माबाफोर सोलायोब्ला आंथ' आरो भिडिअनि गेजेरजों होनाय जाखागोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बेखिनियानो जितु बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in बेवहाय थांनानैनो नोंथांमोना गासैखौबो डाउनलड खालामना लानो हागोन एडमिट कार्डफोरखौ स' दिनैनि थाखाय बेखिनियानो जों जुदि नायोब्ला एबिइउबिआव आनआर्म ब्रान्चआव 2391टा पस्ट दङ आर्म ब्रान्चआव जितु हाथियार लानायाव 4271टा भेकेन्सिस दङ आर्म ब्रान्चआव अनलि 10 पासफोरानो एप्लाइ खालामनो हायोमोन आनआर्म ब्रान्चआव माने 12 पासफोरा एप्लाइ खालामनो हायोमोन आरो जायफोरा 12 पास बिथांमोना मोननैबो पस्टखौनो एप्लाइ खालामनो हायोमोन स' जेब्ला एडमिट कार्ड फैगोन नोंथांमोना डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनि शेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं